सुरुपसिथि प्रसार संसद सा सानजाया बोसोरफ्रामबो बिनि बोसोरारि जि जुथुम्मा बेखौ आसाम आरो बेंगलनि दाब दाब जायगायाव जों बेखौ खुङो। देग्लाय जोङो बे सुरुपसिथि प्रसार संसद सा सानजानि 15थि बोसोरसालिया जुथुम्मा आरो 114थि मागि पुर्निमा फोरबो फालिनायखौ नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिरहांगावनि बे बिरहांगाव प्राइमारि सुरुपसिथि प्रसार संसदनि जग्गालयाव जोङो फैगौ 4 आरो 5 फेब्रुवारि खालि साननैनि हाबाफारि जों खुंनो लादों आरो बे हाबाफारियाव गाहायै जोंहा जग्ग आहुति होनाय आरो बिनि लोगोसे परमहंस शिबनारायण स्वामीनि गांद' बिजाब जि शास्त्र बिजाब बे शास्त्र बिजाबखौ जों बेहाय सावरायो, शास्त्र सावरायनाय जायो। गाहायै जों बे मोननै हाबाफारिखौ लानानै बे फैगौ 4 आरो 5 फेब्रुवारियाव जों बेखौ खुंगोन आरो बे हाबाफारियाव जोंनि सुरुपसिथि प्रसार संसद सा सानजानि सिङाव थानाय गासै मोन 24था आन्चलिक संसदनिफ्राय बेहाय बाहागो लागोन आरो बेवहाय फैबावगोन जोंनि नर्थ बेंगलनि माखासे सयत सनातन एबा ब्रह्म धर्मनि भक्तफोर आरो आलासि हिसाबै जोंहा कलकातानिफ्राय सासे सुरुपसिथि प्रसार संसदनि प्रसारक समीर मण्डल बे बाबाया फैगोन आरो जोंनो बिटिआरनि दानि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङाबो बेवहाय फैगौ 5 फेब्रुवारि खालि गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैनायनि बाथ्रा आरो दंबावो जोंहा दानि जोंनि बर'नि रायजो सभानि एमपि बिथां रोनगोरा नार्जारी बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि बाथ्रा। जाय हक जों बेवहाय 3000निफ्राय 4000 भक्तफोरनि जि बाहागो लानाय बेखौ जोङो मिजिं थिदों। बेखिनियानो। बे हाबाफारियाव रायजो राजाफोरखौ फैनो थाखाय मा खावलायगोन? बे हाबाफारियाव आङो सिगांनि बोसोरफोरनिख्रुइ एबार नैबे 4 आरो 5 फेब्रुवारियाव जि जानो गोनां जोंनि सुरुपसिथि प्रसार संसदनि 15थि बोसोरसालिया जुथुमा सिगांनिख्रुइ जाहाथे एइबाराव बांसिनै दले बले फैनानै जाहाथे बयबो बाहागो लाफैयो। मानसि हिसाबै जोंहा थैनानै थांनायनि उनाव बेवहाय जोंनि जि आत्मा बे आत्माया जे स्वरूपाव स्थिति जानांगौ आरो बे हिसाबै जोंनि शास्त्रआव बोसोन दङ जे माने जोङो मानसि मात्रयैनो पारमार्थिक आरो बेबहारिक बे मोननै हाबाखौ जोङो मोजां रोखोमै मावनांगौ समान समानै। दा बेनिखायनो आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे माने जोंनि भक्तफोरा बेफोरबायदि शास्त्र सावरायनाय जुथुम्मायाव बाहागो लानानै शास्त्रनि बाथ्राफोरखौ मोजां रोखोमै बुजिनानै लायोब्ला जोंनि जि धर्म पालन खालामनाय बेफोर हाबाफोरा मोजां रोखोमै जायो आरो मोजां रोखोमै जायोब्लासो जों बेवहाय गाहाम फिथाइ मोनो। बेखायनो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों सुरुपसिथि प्रसार संसदनि जेसेबां भक्तफोर दङ बिनि अनगायैबो जायफोर मुलुगनि मानसि माहारिया धर्मआ माखौ बुङो, इसोरा सोर, बेनि स्वरूपा मा, बियो बहा थायो, मा मावोब्ला इसोरा गोजोनग्लायो, बेफोर गासै खोथाखौ मिथिनो थाखाय जोंनि बे हाबाफारियाव जाथि धर्म आरो राव जेखौबो माने बासियालासे सायख'आलासे बयबो बाहागो लाफैनो हायो। बेवहाय खुनु उसुबिदा गैया। बेखायनो माने बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय आरोखि। जों सम नुबाय थादों जे धर्म बायदि बायदि धर्मनि माखासे लाइमोनफोरा धर्मआव बाङाय सिथाबनायखौ जों नुनो मोनो। दा नोंथांमोननि बेलायाव लाइमोनफोरखौ बाहागो लानानै मा खालामो? लाइमोनफ्रा एक्सुवेलि बाहागो लानांगौ, खारन जोङो नोजोर होनानै नुदों जे माने उन्दैनिफ्राय माखासे मानसिफ्रा जेखौ माने मोनबोदों बिमा बिफानिफ्राय जि मोनसे परिबेसाव देरबोदों मानसिफ्रा बेखौनो फोथायो। खिन्थु जोंनियाव बेहाय मा जायो जे माने जोंनि लाइमोनफोरा बिसेसकि आं सानो जे माने गार्जेनफोरनि जि मोनसे इनसिनसियारिटि माने कनसियास गैयियाव जोंनि बेवहाय गुबुन गुबुन धर्म आफादफोराव बा गुबुन गुबुन धर्मनि मानसिफ्रा बाहागो लायोबाबो जोंनियाव एसे खम नुदों। दा बेखौ जोङो संसदनिफ्राय बहुद नाजाबोदों आरो बिसोरो जुदि उन्दै समनिफ्रायनो बाहागो लायोबा बे सयत जिनिसखौ माने उन्दै समनिफ्रायनो सिनायगोन, सिनायनानै मोजां खामानियाव बाहागो लानो हागोन। जेरैहाय सयत सनातन धर्मआव धर्म पालन खालामनाय होननानै बुङोब्ला बेखौ मोजां रोखोमै जुदि बिजिरना नायोब्ला मेनलि माने जिब सेबायानो माने धर्म पालन खालामनाय। अमृत सागराव बुंदों बोरैमोन बियो, अग्निते आहुति प्रदान ओ जिब पालने इसोरेर फुजा, माने अराव आहुति होनाय आरो जिबिखौ खांनायानो इसोरनि फुजा। दा बेवहाय जोंनि शास्त्रआव ओरैबायदि बुंदों जे माने जिब जिबिनि मोजां जायै मोनबो खामानियानो इसोरनि फुजा जाया। दा बेखायनो जों मानसिफ्रा खुगायाव धर्म मुं लादोंबाबो शास्त्रनि रावैब्ला
जि सत्य सनातन धर्मनि गांद' बिजाब गिबियाव दङ भ्रमण बृत्तान्त, बिनि उनाव दं सारनित्य क्रिया, बिनि उनाव दङ अमृत सागर, परम कल्याण गीता, क्षुद्र ग्रन्थाबलि आरो जोबथानाय बिजाबा जाबाय पुर्ण साधना। बे गांद' बिजाबनि जि फोरोंनाय बे फोरोंनाय मथे प्रथमावनो जों गासै मुलुगनि मानसि जाथिया जाहाथे जिबिफोरा बेमार आजारनिफ्राय बारग'यो बिनि थाखाय माने गिबियावनो बे बिश्व ब्रह्माण्ड मुलुगखौ साखोन सिखोन लाखिनांगौ। गांनायनो दै, उखैनायनो आदार, सि जोम गैयैनो सि जोम, जब्रानि जोथोन आरो बिदिनो अगियाननो गियान दान, गिनायनि रैखाथि, बेफोर गासै हाबाखौ मावोब्लासो माने धर्मखौ पुर्णांग भाबै माने फालिनाय जायो। आरो बेफोर गासै खोथाखौ माने बिजिरना नायोब्ला जोबथारनायाव फैयै फैयै माने जिब सेबायानो माने इसोरनि फुजा बेबायदि आरो बेफोरनि गियानखौ बेयाव होनाय जायो। बेफोरनि गियानखौ जों बेहाय होगोन। आरो जोंहा प्रसारकफोर दङ मिरु संसदआव जोंहा थांनाय जि माने सिगांनि जि बिबान संसदनि जि आफाद बेवहाय जोंहा 6 प्रसारकफोर दङ। बेजों लोगोसे फार्माटिक नायक, शास्त्र नायक, बेवहारिक नायक बिथांमोन दङ। एबाराव आरो जोंहा गोदान बडियाव 2023, 24, 25 बोसोरथामनि थाखाय जि मोनसे गोदान बडि दानाय जाबाय थांनाय 25 तारिख डिसेम्बराव चिरां जिल्लानि सिङावनो थानाय बै उत्तर दाक्षिणगावनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं स्कुलाव बेवहाय जोङो जोंनि सुरुप सिटि प्रसार संसद सा सानजानि गोदान बडिखौ दाबाय। आरो बे गोदान बडियावहाय जोङो सिगाङाव जि 6 प्रसारकफोर दंमोन बे 6 प्रसारकफोरनि लोगोसे आरो जों एनादार 2 प्रसारक जोङो बेवहाय बोखोबावबाय। गतिके जोंहा बेवहाय प्रसारक बाबामोनहा फैगोन आरो बे शास्त्रनि जि बाथ्राफोरखौ जायफोर मोजां रोखोमै मिथियो बिथांमोनहा बेवहाय भक्तफोरजों शेयार खालामफैगोन। बेखायनो बेवहाय फैयोब्ला निस्सय माने मानसि जाथिफोरा धर्मनि बागै गोबां खोथा मिथिगोन, सत्यखौ सिनायनो हागोन। बे आंनि मोनसे गिदिर फोथायनाय आरोखि।